अमाजों जोगोनार बिजौ बेदर बरिया गोथाव गाइस गोजोन मोनाबिलि नै दिनै संलायनोसै जोङो अमाजों जोगोनार बिजौ आरो अमाजों जोगोनार बिजौ जागोन दिनै लोगोसे आलु दरसे होफादों नै बेवहाय संबाय थानोसै आङो फार्स्टनिफ्राय लायासै आरो बेलायथो नै जोगोनार बिजौखौ मोजां सायना लाखाबाय ओमफ्राय अमाजों दांलायनोसै आरो दिनै गोथावनो जोंनाथ' बिदिनोसै दै एसे होबाय मस्लाया एसे जाहाथे बेदराव हाबग्रोनायनि दा एसे होबावगोन आरो आयै जाथावथाव नुखाबायलै सयथि Oh my god जाथावथाव सयथि नै दै एसे होबावबाय ओमफ्राय माबाखौबो होनोसै आरो जोगोनार बिजौखौबो नै थेब्रे जालायनोसै दिनै जोगोनार बिजौखौबो होबाय दायो दा बेखौ खोबना दोनथ'नोसै आरो दसे रेबहोनोसै बेवहायनो गोदौगासिनो दङ मस्ला मस्लि गासिखौबो होजोबखाबाय बेवहाय आं लाबाय थायासै जास्ट सिम्पोलै आं खेबबाय आरो दिनै भिडिअखौ बांद्राय माबा खालामासै दा मोनसिगोन बारा बावला गाइसमोन नै जोंना जोगोनार बिजौजों अमा बेदरा रेडि जाबाय मोनबाय आरो नै जास्ट सिम्पोल कुक दै लोगोफोर गोथाव जायाखै मायाखै होननानै बुंनांला आरो आं जाना नायबाय गोथावानो जादों जाना नायबासो मिथियोथ' गोथावना थावा दा नायदो गाइसमोन बरिया आं दरसे जाना नायबावनोसै नै मेजेमखौ नै बेखौ लानोसै देन्थाखौ मोनसे जाना नायबाय आङो बरिया गोथाव जादों दिनैसो फार्स्ट टाइम आंनाबो जोगोनार बिजौजों अमा जानाया नोंथांमोनाबो सोरबाफोर जाफेराखैबा संनानै जानो नाय गोथाव जायो लकेल मैगं ना बिराद मोजां जानो टेस्ट खालामनानै नायबाय आङो दा जानोसै अमाजों जोगोनार बिजौ बियो नै सामब्राम हाबाय ओमफ्राय दालिजों मुदुफुल ओंख्रि आरो जोंना दा आं जानोसै ने बेदर बरिया गोथाव बरिया जादों दे बिदिब्ला गाइसमोन बेनोसैमोन दिनैना उनाव लोगो मोनगोन